क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 26 आरो 27 अक्ट' एबा साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। बेनिनो दिनै गिबि सानाव हाबाफारि बायदियै गाहाय गेट बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो गाहाय जामुंसालि बेखेवनायजों लोगोसे थान्दै जथुम्मा, थान्दै आजावजानाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे बे हाबाफारियावनो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बारग' आफादगिरि डक्टर फुकन बर' आरो बेंज्लायग्रा मोसाहारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों खुंफुं आफादनि नेहाथारि निरन्जन मुसाहारि बिथाङा। बेजों लोगोसेनो जाति धोरोम बासियालासे ओनसोलनि गासै मेलेमजिबि साननो हनो गोरों रायजो राजा आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो आरो मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। नोंथांमोनखौ आं सराइबिलाव जानो नागिरनाय जोंनि क'क्राझार जिल्ला एक्स भलान्टियार अर्गेनाइजेसन कमिटिनि जे देग्लाय 2023 मायथाइयाव फार्स्ट एनुवेल कन्वेन्सन क'क्राझार डिस्ट्रिक्ट एक्स भलान्टियार अर्गेनाइजेसननि दिनैनिफ्राय जोंहा जोंनि सराइबिल बसगाव गोजौ फरायसालिनि फिल्डआव जागायबाय। बे जागायनाय कन्वेन्सन बा कनफारेन्सआवहाय जोंहा गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासि बिथांमोनहा फैगासिनो दं। जोङो फुंनिफ्राय हाबाफारि बादियै 7:30 मेइन गेटखौ बेखेवनाय जाबाय। बेनि उनावहाय जामुंसालि बेखेवनाय जाबाय आरो जोंहा जसेफ बसुमतारी मेइन पेन्डेल बेखौबो बेखेवनाय जाबाय हाबाफारि बादियै आरो डेलिगेट सेसन जिरायग्रा गायदे हेलेना नब्लां न'खौबो बेखेवनानै लानाय जाबाय। दा गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय दा आलासि फैगासिनो दं। आन्सलिक कमिटिनिफ्राय आलासिफोर फैगासिनो दं आरो इउनिट कमिटिनिफ्राय आलासिफोर फैगासिनो दं। दा बेखौ रिसिभ खालामनानै जोंहा हाबाफारि बादियै 1 बाजिनिफ्राय जोंहा जथुम जुनांगौ हाबाफारि दं। बे हाबाफारियावहाय बयखौबो लोगो लानो थाखाय जोङो सुजुग होनाय जागोन, सुबिदा होनाय जागोन। आं जोंनि बे जानो गोनां कन्वेन्सननि आं कन्वेनर जानानै बयबो रायजो राजा आफादनि दंनायमानि सोद्रोमा दैदेनगिरि नोंथांमोनखौ आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो जे बे गोथार गोसोजों खुंफुंनो लानाय बे कन्वेन्सनाव जाहाथे रावबो जोंनि बर' सुबुंफ्रा धोरोम बासिया जासे खुनु राजनितिक बासिया जासे बयबो फैनानै बाहागो लाफैनानै जों जे गोथार थांखि लादों जोंनि 1987 मायथाइनि बर'फ्रा सोमावसारनानै एबसु बिपिएससि आबोब बयबो ज' खौसे सोमावसारनानै जाथिखौ गासिबो अलराउन्ड डेभेलपमेन्ट खालामनायनि जे हाबाफारि मावदोंमोन जोबोद डेभेलप जादोंमोन बै समनियाव आरो जोंनि बर' हारिखौ सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ फिसा सुक्ति खालामनानै जोंखौ गोजोनग्लाय होनो सेस्था खालामदोंमोन। नाथाय जोंनि बर' हारिया थगायजानाय बादिसो जों नुबाय थादों आरो जोंनि बर'फ्रा राजनितिक दानानै गुलाय गुजाय जालायनानै गावजों गाव सैलायै जानाय आरो जातिखौ बयबो जोथोन लानायावहाय खमजोर नुनायलाय जोंनि बे एक्स भलान्टियार अर्गेनाइजेसना दुखु मोननाय फोरमायदों। जों 1987 मायथाइयावहाय जेबायदि हाबाफारि लानानै जातिखौ फोसाबदोंमोन, आन्दलन खालामदोंमोन, बेबायदि स्पिरिटजों खामानि मावनायखौ जों नुवाखै। ओंखायनो गोदान गोसो लानानै
जों फोजाखांनो जोंनि इयुन जोलै हान्जाखौ जाथिखौ गोख्रों आरो गोरा खालामफिननानै जोंनि इयुननि जेनाखि बर' हारिनि दावगानायनि हाबाखौ मावलांनो हायो बेखौ फोरोंनो थाखायनो जों दिनैहाय बे कनफारेन्सखौ खुंदों आरो बयबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ धोरोम आरो समाज बासियाजासे बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं जथुमनि नेहाथारि जानानै बयखौबो गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बे जथुम गेवलां मेलावहाय गाहाय आलासि हिसाबै 1987 मायथाइनि भलान्टियार फर्स माने एबसुजों दाजानाय होजानाय जोंनि चेयारमेन मानगोनां डक्टर फुकन बर' सारखौनो गाहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों। बिथाङा नुजाफैगोन आरो बिथांजों लोगोसे कनभेनर हिसाबै जोंहा बै समावनो दैदेनदोंमोन जोंनि ओनसोलावनो दं बिथांनि मुङा मानगोनां सनाराम बाग्लारि सार। बिथांमोनहा नुजाफैनानै जोंखौ गोथार गोसोजों बोसोन होगोन मा रोखोम समाजखौ सिबिनानै जाथिखौ डेभेलप खालामनायनि हाबा मावलांनांगौ बिनि सोमोन्दै जोंहा दिनैनि डेलिगेट सेसनावबो जों सावरायगोन आरो बिथांमोनहा नुजाफैनानै हयथ' जोंखौ मोजां बोसोन होगोन बे आसायैनो दिनैनि खुंफुंनाय मेलखौ जोङो आवगायलांनो नागिरदों आरोखि। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।